तो हेलो गाइस गुड मॉर्निंग एंड वेलकम बैक इन आं मोनसे गोदान भिडिअ गासो बरनाय जाफिनलायबाय भिडिअ हेगारियाथ' बिराद गोबाव जाबायमोन ना दिनसे हेगारफिनलायबाय माने नोंथांमोना मेगनखौ नुदों जानो हागौ मानोना मेगना राक्षसनि बायदि गोजा गोजा जाना थादों माने दै सानसे सम फैदोंमोन 2019-20 निफ्राय बे समाव फैदोंमोन मास्क गाननायनि आरो दा फैलायबाय 2023 आव ससमा गाननायनि आरोना जाय ससमा गाननो लाजि माने ससमा गाननानै जायखौ मानसिखौ साइज नुवा बेखौबो साइज नुहोलांबाय आरो दा ससमा गानै गानै बिराद सादोंमोन आरोना मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय जादों सानथाम जागोन दिनै हामोना मायो दिनैथ' एसे मोजां मोनदों दिनै बारा सानायबो गैया मर्निंआव फैनानै आं बिस्कुट टिस्कुट लांफैदों आरोना एकदम दा 6टाल'सो जादों ओमफ्राय दखानिया सिखाराखैमोननो फोजानानै लाना फैदों आरोना आङो ओमफ्राय दा गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनो आंसो दाख्लै मोनसे रिल्स होदोंमोन ओमफ्राय रिल्सनि सोमोन्दै आरो फेसबुकआवबोथ' हिन्जाव बिराद आंखौ भाइरेल खालामगासिनो हिन्जाव गदाय लाबाय हिन्जाव गोदान लाबाय कुमारा होननानै बेफोरबायदि बिराद बरनाम खालामगासिनो आरोना आं दा रियेल खोथाखौ खोन्थाना होनोसै मेनलि बुंनो गोनांबाथाय रियेल खोथाया बेनो जे बे आंनि गार्लफ्रेन्ड नङा आरोना बे जानि रिलेटिभसो जायो गार्लफ्रेन्ड होनना नोंथांमोना साननाङा मानो होनबाथाय बिदि सानबाथाय नोंथांमोना भुल जागोन बे आंनि गार्लफ्रेन्डबो नङा जास्ट रिलेटिभ जायो ओमफ्राय आरो जोङो जास्ट फ्रेन्ड हिसाबै थायो आरोना ओमफ्राय बेखौनो नेगेटिभल' साननाङा आरोना नोंसा नेगेटिभ लानाङा आरोना नोंथांमोना मानो होनबाथाय मोननैसो मिसआन्डारस्टेन्डिंनि थाखायनो सोरबा सासेनि लाइफआ बरबाद जानो हागौ आरोना बेनिखायनो आरो ट्रल खालामगासिनो गोबाङानो आंखौ इउटुबावबो इन्सटाग्रामावबो गोबाङा सोंनो आं रिल्स मोनसे होबानो जे बे गार्लफ्रेन्ड जागोन बे नङाना होमबा रिल्स बानायबानो बेनि गार्लफ्रेन्ड जागोन बिदि नङालै लोगोफोर एसे बुजिलाय रिल्सखौ बयजोंबो बानायनाय रिल्स बानायबानो बे मालाबाबो गार्लफ्रेन्ड जानो हाया दानोबा हाथायाव थांसै आरोना दिनै जोंना बिस्थिबार हाथाय दङ ससमाखौथ' ओरैनोसो जोंहा स्टाइलनि थाखाय गानदों होनना सानाङा आरोना दाथ' गोबां जायगायावनो गोसारगासिनो नालाय आइफ्ल'आ बेनि थाखाय गानदो नै मेगनखौ नोंथांमोना नायना माबोरै गोजा गोजा जानानै दङ एकदमबारे बिराद लाजियो आरोना माले मेगन गोजा गोजा खालामनानै ओंखारनो थाखाय खिन्थु ससमा गानफेरा आङो लाजियो दिनै फार्स्ट टाइम गानदो ओमफ्राय दा बिस्थिबार हाथाय दं नालाय थांसै मा लानाय जायो नायनोसै टाइमाबो अलरेडि 1टा जाखाबाय थांसै अखायाबो अलरेडि एसे थाइफ्रिगासिनोखा आरोना ओमफ्राय अखाया बेसे समाव गारगोन नायनोसै ओमफ्राय हाथायाव मा लायो ओमफ्राय ओरैथिं लोगोनि दिनै खेबसेथ' आं भिडिअ हेगारदोंमोन ना ओमफ्राय दिनैसिम बोसोरसेयानो जासिगोन आरोना ओमफ्राय ओजाबो एसे खुलुमहैनांगौ मानो होनबाथाय दिनैनि डेट एनिभार्सारि आरोना डेट एनिभार्सारिनि थाखाय बेनाव थांनानै एसे खुलुमहैनोसै धुपफोर लानानै मानो होनबाथाय आंनि बेस्ट फ्रेन्डमोन नालाय आरो लोगोसे फंबायमोनबो लोगोमोनबा गासैबोमोनबा आरोना एभ्रिथिंमोन नाथाय दिनै बुहुमावथ' गैला नालाय थांनानै एसे मान बावहैनोसै कसमसो बुंदों आरोना आंखौ ससमा गानबाय बेफोरबायदि इसेबो समायखाया माने दे दिनै फार्स्ट टाइम गानदो लाजिबाय बिराद लाजिबाय दाना थांबाय थानोसै माथो बुङो लोगोफोर होनना स' फाइनालि लोगोफोरनि हाथायाव मोनफैबाय आरोना फुरा दै जाजोबना दं लामाफोराबो गथ'फ्रा बिदिनो थांगासिनो अबस्थायानो गैया जायगाफ्रा नायलायनाय लोगो माबायदि गोजा गोजा जाना दङ ओमफ्राय दा दख'ना दखानाव दंफैयो आरोना दख'ना आङो गाननोसै ओमफ्राय हिन्जाव जानोसै नालाय आंबो दख'ना नायनो फैदो खानाया सानस्ला स्ला ना जेराव साइज नुखायोलै जयथिबो दख'ना दहायनिफ्राय नायगासिनो दाबो दख'ना नायबानो फसायला थाब थाबनो नाय बारा टाइम गैला थाब थाबनो मानसिया दख'ना नायै नायै फसायदो नालाय लंपेन्टसो नायनो फैलायबाय लंपेन्टसो गानबावोलै नाय माखौ नांगौ दे दा हाथाय बन्द' जाबाथाय मोननाय नङा मिथिबाय थाब थाबला आरोना दख'ना बायदि होयो बयबो सोंबाय थादोंमोन बुंबाय थादोंमोन गार्लफ्रेन्ड होननानै नों सोंनाला बे आंनि गार्लफ्रेन्ड नङा जास्ट वी आर फ्रेन्ड ना जों लोगोसे नोंसोर गार्लफ्रेन्ड होनना सानदोंना गार्लफ्रेन्ड नङा लोगोसे जास्ट नोंसोर एबा नेगेटिभ सानबाय थानाङा आरोना मिथिखाबाय दा ओमफ्राय हेपि दा थांसै ना जानला माला साननाङा थाबाय थांसै नामा जोङो स' फाइनालि लोगोफोर न'आव मोनफैफिनबाय आरोना ओमफ्राय दखानाथ' लानाय जादों लंपेन्ट ओमफ्राय आरो मा फग ना मा होनो बेखौ लाना फैनाय जाबाय आरोना जि बुस्थु नागिरदोंमोन बेखौ माने गावनि पसन्द बायदि मोनदियानो आरोना ओमफ्राय दानोबा ब्रह्मपुत्र दैमायाव थांनोसै एसे बेरायनो ओमफ्राय बिथिं अखाबो हागासिनो मा जायो नायनोसै फाइनालि जों दा बरगादाव मोनफिनबाय आरोना खेबसेथ' आं फैखादोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादों जानो हागौ खेबसे फैनायखौ आरोना ससमा गानला जिलिबाबो उपाय गैया दे लोगोफोर गाज्रि मोननाङा एकदमबारे दैमाया देरना दङ आरोना दासान्दिसो मानो होनबाथाय बिराद अखा हागासिनो ना दैज्लां बोथोरा बिथिं गपि फैदो गपि मावजि फैदो मावजि माने मा बुंनो सावलोनसो बुङो आरोना बेखौ हायथ' बुंनो रोंखायो हाय बुं दुगा जाबायलै एटिटिउड जाबाय आजिखालि
मास्क गानाबाथाय बेरायनो लाजिजोबो माने मालायफ्रा ससमा गानै गानै बेरायगासिनो बैनाव आइ फ्ल' जाया माने कर'ना जाजानसो गिजोबो माने दै बेनिखायनो माने इयो ससमा गाना माने मास्क गानो कर'ना जाजानो गिनानै ओमफ्राय डाइरेक्ट इयो कलेजनिफ्राय इखो डाइरेक्ट लानानै फैखादों आरो ना मानो होनोबाथाय ना कलेजाव दिनै प्रग्राम दङ मा प्रग्राम होनदोंमोनलाय नाग पन्चमी नङा नाग माने कलेजनि गिदिर गिदिर माबा फैदों ओमफ्राय क्लासआ बबेसोरनि रुमा माबादि बेखौ चेक खालामफैदों अ साफायनि बेफोरबायदि नाग ना मा होनो आरोना फैदों आंथ' जोंनि समाव बेफोरबायदिया गैयामोन नालाय दा इसोर जोंनि जुनियर जाहैबाय जोंथ' सिनियर जोंथ' ग्रेजुवेसन कमप्लिट खालामबाय नालाय दा इसोरनि जुगाव मा फैगोन फैबाय थासिगोन आरो दा मास्टारफोरा एसे माबाबोना दा माने मास्टारफोरखौ प्रेक्टिकेल लानो फैयो आरोना दा स्टुडेन्टफोरा माबादि जेनेबा गासैबो समावथ' स्टुडेन्टखौ जेनेबा लानाल' जेनेबा माबोरै फरायदों माबा फरायाखै बेबायदि नायनानै लाब गैया जेनेबा मानो होनबाथाय मास्टारफोराबो माबोरै फोरोङा बेखौबो नायनाय बे इम्परटेन्ट ना बेनिखायनो गभर्नमेन्टनिफ्राय बेफोरबायदि रुलखौ हरो आरो ना आजिखालि बिराद स्ट्रिक्ट जाबाय आरो ना बुंनो गोनांबाथाय दानाबा नोंथांमोना नायलायबाय थादो भिडिअखौ बेखौ मा होनो दैमाखौ मा होनो गुवाहाटि ससमा गानलाय एक्टर बायदि नुगोन दे ससमा गानलाय गुवाहाटियाव फैदोंना एक्टर नुखायो गुवाहाटि दिनैसो पास फैफेरदोंना नोङो दुस मोजां मोनदोंमोन नाखा जोंनि जायगाखौ गोलैगोन जोंनि जायगाया मोजां नङा आंना बिराद मोजाङालाय फैना मोजां मोनदों ओमफ्राय खारानो नों बियो गाखोनो लुगैदोंमोन गाखोगौमोन जोंना दस्रा माने गाखोनो लुगैदों ओमफ्राय दा खाराना ओइ थंगालि सासेना बारनो हागोन दे बारलाय आं नोंनो 20 थाखा होगोन दे बारलाय 20 थाखायाव बारो आङो थाइसे फैसा होबासो बारगौमोन थाइसे फैसा गैया दा मा खालामनो लंपेन्टआ जिलाला बे आंनि फैसा साफायनोगासिनो माने दै मा स्टाइलाव साफायनाय दै एसे मिथिसिगो आरो ओरैबायदि स्टाइल ओइ हमथानांगोन नामा खारनो मा जानांगौ बामहरलाय बामहरनाय ना मानसिखौ बाजुमा गबे नायना मिनिगासिनो नै दे बे सानैया बुलायलायनोसैनो थाब दे बुलायलायदो आं हाल्लाहाय सानैखौ बे ससमाया बारग'लाय आजानि ससमाखौ नायलाय ओइ बा दुगाया जि खोमसि नुदों माथो ओमफ्राय नेसान गैया नामा कुमार ini mitik lah nale होसर गारखो जासिगोन माथो ह ससमाया गोलैबाय आजा नों अबाव बेरायफैदोंमोनलाय खोन्थादो दे खोन्थालाय अबाव बेरायफैदों नों गुवाहाटियाव बेरायफैदों नैबे गथ'आ आंबो बेरायफैदों गुवाहाटियाव राजानि गुवाहाटियाव दंफैयो जोङो दाबो ब्रह्मपुत्र दैयावबो दंफैयो ओमफ्राय जोङो गुवाहाटियाव गैया नै दैयाबो जि गिदिरखा आयौ बाइकखौ सालायनो हागोन होननानै एकदम सालायनो नागिरना खोलैबाय माने दैयो ओइ गोलैबाय आरो इथिं थांनो गारगोन दिलै दानो केटिएम बाइकआनो गोलैबाय बाइक सालायनो हागोन होननानै सालायनो नायनानै एकदम खोलैबाय थावानो गैला नै बेरा भिखारि बियो थावनि नों हर बाबा का ये क्या भगवान का नाम पे 20 रुपया दे दो बाबा मानसिनि थाखाय भिखारि जाया जानो हागौ बियो दे दो फैसानि थाखाय भिखारि फैसानि थाखाय नङा साबेन गिदिर जासिगोन आंजों दोन थांबाय थाना रोङाफोरा माने साबेन गिदिङा थांसिना दुस गिदिङा मानो माबायदिसो जायो नोंनि जाया अट'मेटिकसो आंना नों रोङा बिदि बाइकखौ सालायलांबा लामायावनो बेखौ सालायगोन मार दे सालाया दानाबा थांबाय थानोसै ना मानो दुस थांसै जायगा मोजां मोनदों ना मोनथारासै आं बेरायनो मोनासै ओइथि थांगौमोन दैमा बारनानै थांनो हायो फैसा दङ नोंनाव मालाय थांनो नागिरदों नुनायलाय थार नोंबो थांबा थांनो एकदम नाव गाखो लुगैगासिनो माने दैयो फैसा थाबासो दा गाखोथ' नोंनि ससमा न'आव थांसै मोनाबाय ससमा गानना लानोसै आइ न'खर मेगना नै माबोरै गोजा जादों
थांग्रोसो दुमनि बाला थे थे माव माव ना गोरान साइज थोद साइज नङा नोंखा ना गोरान बेंखौलाय? जियाबा गिदिर नुयो गुस्रेमा साइज नुखाय गपिखौ नाय गुस्रेमा साइज आंखौ कोरियान बादि नुयो नोङो आंखौ लरग' नुयोलै बयबो गपि मालाय एक्टरसो इखो फिल्माव लाना सिनाय बारिखो आंखौ नायलाय थांबाय थानोसै दानाबा बारा गोबाव थाजाबाय थाया एसे गोजानबो जायो ओमफ्राय खमसे खम बुंनो गोनां बाथाय 26-27 किल'मिटार बेफोरबायदि जायो आरोना दानाबा थांबाय थानोसै बारा गोबाव थाजाला बेलेग जायगाया जेनेबा ना बेलेग मोनसे लकेसनाव फैदों नालाय जेनेबा बेलेग मोनसे जायगायाव फैदों नालाय इमान गोबाव थाजाबाय थाया आरोना बेलेग जायगाफोराव दानाबा थांबाय थानोसै मानो होनबाथाय मानोथो इमान गोबाव थांबानो अलरेडि टाइमा 4:30 जाखाबाय ओमफ्राय न'आवबो थांनांगोन नालाय ना इमान गोबाव थाजाया थांबाय थानोसै दा मोनाथ' आरो इमान सोंहरबाय थायो मैथाजों जेबो रिस्ता गैला नामा होननानै आं मोनसे खोथा बुंनानैसै आरोना इयानो मैथानि सोमोन्दै मैथादो रिस्ता गैला माने आं रिस्ता गैला होननानै बुङाखै आरोना बैजों मैथाजों मानो होनबाथाय आं इजों जेनेबा दाबो लाफिनगोन होननाय बेफोरबायदि आं बाथ्राखौ बुंहरदोंमोन आरोना दाखालि कल खालामहरदोंमोन नाथाय कल खालामनायाव गोबां बाथ्रा बुंहरदों आरोना बिराद लेथ्रा बाथ्रा बुंहरदों बिहावाबो बिखुनजोआबो बिराद खोनासंजाथाव जायानो माने ना फेमिलि फारसे जेनेबा बेफोरबायदि आं कन्टेक्टखौ हेगारनो सानदोंमोन नाथाय बेफोरबायदि हेगारनायखौ आं गावनो सानो आरोना मोजां नङा होननानै जाय जाथाया जानानै थांखांबाय आरो ओमफ्राय दा अलरेडि मैथायानो आंनो थानो गोसो गैला आरोना बेफोरबायदि बाथ्रा बुंहरदों बेनिखायनो आङो बेखौ इमान माथो सिरियास लाबाय थानो ना जाय मानसि आंनो थानो गोसो गैया बेखौ आं जबरदस्ति मान लाखिनो आरोना बेनि थाखायनो आङो सानदों आरोना जि जाय जाथोंसै ओमफ्राय आरो फाथैलाय बिसिनायनि खोथाथ' बेफोरबायदि दा बेफोरबायदि जाथ'वाखै ओमफ्राय मैथायानो थानो गोसो गैला होनना बुंबाय नालाय आं बेफोरखौ माथो बुंबावनो आरोना बेनि सोमोन्दै दा आं रायज्लायबाय थानोबो गोसो गैला मैथाखौ इगनर खालामदों मैथाखौ बाद होदो दानाबा थांबाय थानोसै बेनिफ्राय बाबाय ओमफ्राय आं ससमाया साजियाबाबो दिनै आं ससमाखौ गानबाय नै बिराद लेथार नुखायो माने ना गुन्दा अमृतपुरि माबा टिकाफोर बायदि नुखायो आरोना होमबाबो थांबाय थानोसै उनथिं फैनानै नुखाय गाइस मोनसे खोथा बुंनि जोंना कमान्डांदो 50K जां जाथारदो नोंथांमोना 50K खालामना होदो आंनि गपि ब्लगाबो जाथारसिगौ जोंना सेम जाना दं साबसक्राइबा थाबैनो खालामना होदो आंना 44 जाबाय खोमा ओमफ्राय बिनाबो 43 इनाव 44 जादों जां एकदम खाथिसै इनाबो सेम नोंसोरनि गोसोसै खालामना होदो कपि ब्लग एन्ड केबि रेपार 50K 100K मोननैजो थाबैनो खालामना होदो थाबैनो खालामना न'खौबो गोसोखांहरगासिनो आरो दानाबा थांबाय थानोसै गपिया आंनि बाइकखौ सालायसिगोन ओमफ्राय नै सासे स्कुटि सालायदों स्कुटि सालायनानै गाखोनानै आङो रोङो आरो माथो एसे गपिया आंनि बाइकखौ सालायनो होबाय गपिया ग्लेमार बाइक सालायनो लाजि जायो माने ना ग्लेमार बाइक सालायनो लाजियो मोजां सालायदो ग्लेना ग्लेबालाय दां जाखाबाय आयु माइथि गोलाव नोंनि आथिङालाय आथिङा गोलाव जाखागोन ना आथिङा गोलाव जायाबा गुसुं जागोन नामा लोगोफोर ओमफ्राय दा साफोराव मोनफैबाय आरोना मेगनफोरथ' अबस्था गैखाला गोजा जाजोब्बाय दा होमबा रेस्टुरेन्टआव हाबफैबाय नै चिकेन चावमिन जानो फैदों आरोना साथामबो सासेया दुगागा नुखायो मा जागोन नोङो दस साबि गोलैबाय नै मेगि नोंलाय मा जागोन मा जानो नागिरदोंमोनथाय चावमिन जानो नागिरदोंमोन नेनानै मोनला दाबो जि बावलायबाय दानाबा लाबोबाय जि दाम ओमफ्राय मेनुआनो बिराद खम आरोना गैयानो माल बुस्थुआनो बारा एसे रि जानानै जाबाय जादो दे दुस गोथाव नङा नि दासो मोनदों जानो गोथाव मोनाखै ओमफ्राय मेन बायदि नङा दाना मैया मैयानाथ' मम' होनबा हाबसो नांगौमोन बिदि मम' नङा ना मम'लायनो चावमिन होनबा खामफ्राम जि बोरैबा सावना होबाय मम'आबो थावथारा सापरि मोनोमोन नामा देगाबानि सापरिब्रा स' लोगोफोर दानोबा न' मोनफैबाय आरोना आं बारा भिडिअखौ गोलाव खालामबाय थानो जिखिनिखौ हाबाय नोंथांमोननि सिगाङाव देखाबाय नाथाय नोंसोर जास्ट बेखौल' दा साना आरोना बे आंनि जिएम नङा बे सिस्टार जायो आरोना ओमफ्राय आरो आं सिस्टार माने फ्रेन्ड होननानै सानो आरोना नोंसोर नेगेटिभ सानाबानो जाबाय आरोना बेफोरखौ जेबो गोसो सिङाव दा लाबानो जाबाय बे जिएम नङा दानोबा भिडिअखौ आं बेसिमाव दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय बाबाय दुस बाबाय आंनियाथ' मोनाबाय आरोना ओमफ्राय नै जोंनि ब्र'मोन आरोना लोगोमोन आरोना ओमफ्राय दिनै बोसोरसे कमप्लिट जाबाय नालाय ना डेट एनिभार्सारि 1 इयार्स जाबाय बेनिखायनो एखे खुलुमनो फैदोंमोन आरोना लोगोमोन नालाय बिराद लोगो जायोमोन सिगाङाव खुलुमखांबाय दानबाय थांसै आंनि नामा खारै गुन्दा खारै उपाध्याय गुन्दा खारै गुन्दा